एलायन्सनि हपरखौ मोनसे बाथ्राखौ जों क्लियारलि बुंनो हागौ अलरेडि जों बिपिएफ पार्टिनिफ्राय बिपिएफ दलनिफ्राय माने बिजेपि गभर्नमेन्टखौ चिफ मिनिस्टार आरो बिजेपि पार्टिखौ जों स्ट्रेटलि बुंदो जों एलायन्सआव थागोन मित्र हिसाबै जों थानो इच्छा फ्रेन्डलि जों खामानि मावनो इच्छा जों अपोजिसनाव थाया आरो बे बुस्थुखौ चिफ मिनिस्टारा रेसपन्ड खालामदो चिफ मिनिस्टारा मोनसे बुस्थु बुंबाय थादो जे सब पार्टिखौनो सब पलिटिकेल पार्टिखौनो लानानै लोगोआव लानानै आं माने सरकारखौ सालायनो थाखाय इन्टारेस्टेड आरो बे बाथ्रायाव जोङो एनकारेज मोनदों आरो मोननानै जोङो माने बिजेपिदो माने बिजेपि सरकारदो एलायन्सआव थानो थाखाय जों एप्रच खालायदो दा बिसोर बुंबाय थादो जे इमिडियेटलि बिसोरो डिक्लेयार खालायगोन जोंखौ मा पजिशनाव लाखियो बे पजिशनखौ बिथांमोना हिमन्त बिश्व बिथां चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदो जे इमिडियेटलि जों डिक्लेयार खालायगोन जे बिपिएफआ जोंनि लोगोआव माबोरै थागोन आरो भबेस कलिता बिथाङा बुंबाय थादो जे इमिडियेटलि गाहाम रिजाल्ट जोङो होगोन गाहाम रिजाल्टआ मा जों मिथिया जोंनिफ्राय जों एप्रच खालायदो फ्रेन्डशिप लाखिया बिसोरनि बाथ्रा जिहेतु नोंथांमोना जुदि बिजेपिजों जयन जायोब्ला इउपिपिएलनि थाखाय माबाफोर खहा जागोन जों जयन जानायनि बाथ्रा बुङाखै बिजेपियाव जों बिपिएफ दोलोआ जयन जानाय बाथ्रा बुङाखै जों बुंदो फ्रेन्डलि माने मित्रतायाव जों थागोन मित्रता फ्रेन्डशिप खालायनो गारदों खिन्थु आरो जों फ्रेन्डशिप जानाया जों मित्र दल हिसाबै थानायनि उनाव बेलेग पार्टिया जुदि माबा जायोब्ला बे इसोरनि बाथ्रा खिन्थु जोंनि मित्रताखौ लानानै बेलेग पलिटिकेल पार्टिया माने दाखु हाखु जानायनि कुनु मिनिं गैया नोंथांमोना बुंबाय थादों जे बिजेपि बा इउपिपिएल बिथांमोननि जथाय सरकारा मोजां जायाखै होनना आगोलाव बुंबाय थादों नाथाय दिनै माबोरै नोंथांमोना जे बिजेपिजों जे जोगदान जानो बिजेपिजों एलायन्स खालामनाय स्टेट गभर्नमेन्टसो थागोन दिसपुराव बिजेपि लिड गभर्नमेन्ट बिटिसिआव इउपिपिएल लिड गभर्नमेन्ट माने लिडारशिपआ दिसपुराव बेलेग आरो इयाव बिटिसिआव बेलेग जोङो बुंदों जे बिजेपि लिड गभर्नमेन्ट जुदि दिसपुराव दङ बिदि जों एलायन्सआव थागोन मित्रता खालायगोन आरो गाहामामिनि बाथ्राया ओरैबायदि जे मोनसे गभर्नमेन्ट जिदा माने बे रानिं गभर्नमेन्टआ जथेस्थ खामानि मावनो हागौ आरो जोंबो पलिटिकेल पार्टि हिसाबै पाब्लिकनि ग्रेटार इन्टारेस्टआव खामानि मावनो इन्टारेस्टेड गतिके बे पाब्लिकनि इन्टारेस्टआव खामानि मावनो गोनांब्ला पाब्लिकनि डेभेलपमेन्टनि कारणे खामानि मावनो गोनांब्ला मोनसे गभर्नमेन्टनि माने हेल्पखौ एकेबारे प्रयोजनथार नितान्त प्रयोजन गतिके नितान्त प्रयोजनबोला खोब एसेन्सियेलबोला जों बे गभर्नमेन्टखौ जों माने डिनाय खालायनानै अपोजिसनाव थानानै पाब्लिकनि इन्टारेस्टआव बा पाब्लिकनि डेभेलपमेन्टनि थाखाय मावनो गोनां खामानिफोराव जों माने ब्रेक बे कारनाव जों बुङो जे जों नायबाय बे जों मावनो हागोन ना हाया माने मोनसे रिजनेल फर्स हिसाबै फिसा रिजनेल फर्स मोनसेया मोनसे गभर्नमेन्टखौ स्टेट गभर्नमेन्टखौ उलाय खालायनानै माने इगनर खालायनानै पाब्लिकनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनाया बिराद गोब्राबथार आरो बेनिखायनो जों सानहरदो जे पाब्लिकनि इन्टारेस्ट आरो जोंनि सार्भाइभेलनि कुइसन पलिटिकेल पार्टि रिजनेल फर्स फिसा पलिटिकेल पार्टि जोंबोथ' मावनांगोन पाब्लिकनि इन्टारेस्टआव पाब्लिकनि डेभेलपमेन्टनि थाखाय बे कारनाव जोङो दिसपुराव जितु बिजेपि लिड गभर्नमेन्ट बिदि जोङो मित्रता खालायनो कारणे एप्रच खालायो अनलि नोंथांमोना जे दिसपुरावसो माने बिथांमोनजों मित्रता जागोन नाथाय बिटिसिआव जाया ना बिटिसिआव जाया बिटिसिआव इउपिपिएल लिड गभर्नमेन्ट गतिके बिथांमोनजों एलायन्स जानायनि बाथ्रा दालाय फैयाखै आरो कारन बिटिसिआव पाब्लिक मेन्डेटआ जोंनि लोगोआव दंमोन जों 17टा एमसिएल लानानै उइनार माने जाबोदोंमोन खिन्थु माबा कारनाव जों गभर्नमेन्ट दानो हादिया गतिके गभर्नमेन्ट दानो हायैनि उनाव जोङो एसे एलायन्स खालायनाय बाथ्रा फैथ'वाखै नाथाय दिनैनि दिनाव जे इउपिपिएलनिफ्रायबो दिनै स्टेट गभर्नमेन्टआव जे सासे मन्थ्रि दङ दा बेयो मित्र हिसाबै बिसोरो लाखिदो बिसोरखौ एलायन्स गभर्नमेन्ट हिसाबै एलायन्स पार्टि हिसाबै बिसोरनो मिनिस्टार होदो बियो बेलेग जोंहा बुंलागा बाथ्राखौ नोंथांमोनाबो मिनिस्टार बिखौ जों दा बुंनो हाया बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ बुंगोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंगोन थिग बेफोरबायदि निउसआथ' ओंखारबाय थादों रायजोआबो बेखौ बासाबायदि आरो बिसेस करि दायो बिटिसिनि जनसाधारना बे सरकारनि सायाव मथे सन्तुष्ट नङा आरो दिनै बिपिएफखौ बयबो गोसोखांफिनदों गमामायैनो इलेक्सनावथ' बयबो मिथिगौ जे हाइस्ट नाम्बार लानानै बिपिएफआ रायजोनि हयथ' सम्पुर्ण जों जनादेशखौ मोनाखैबाबो रायजोनि माने समर्थनखौ मोनदोंमोन खिन्थु सरकार दानो हायाखै
लासै लासै बिपिएफआ दायो रायजोनि माबायाव खाथियाव थांनो सक्षम जादों खारन रायजोआ बिपिएफखौ दायो अनसायदों नागिरो এই গতিকে নিশ্চয় পরিবর্তন जाया बुंनो हाया राजनैतिकनि खेथ्रआव जिखुनु सम्भब होननाय खोथा दङ फैबाय थानाय दिनाव दहाय जोंहा जिहेतु CWC मिटिं जादों बेवहाय जिखिनि पार्टी दलनि सिद्धांत हयथ' राजनैतिक परिस्थितिया बुङोबा जिखुनु परिस्थितियावनो दा सोलाय सोल' हयथ' बिदि परिस्थिति जानो हागौ बेखौ जोंबो आसा खालामो आरो जों आसाबादि बिटिसिनि रायजोआ आसाबादि जे बे ओनसोलनि निरापत्ताजों लोगोसे बे ओनसोलनि जौगानाय बेखौ बयबो रायजो राजाया हास्थायो थिग दिनै बे खोथाखौनो गोसोखांफिनदों जे बिटिसि बिटिआर बे मोननैनि खोथाखौ हयथ' नायोब्ला नुबाय जे बिटिसि जादों बिटिसिखौ बे बिटिआर सुक्तिया धंस' खालामनायखौ बयबो नुदों এই गतिके बेफोर खोथाखौ नायनानै रायजोआ दिनै इउपिपिएलनिफ्राय जानगारबोगासिनो दङ सरकार माला लागोन बेखौ जों खुनु समायसीमा होनो हाया हयथ' रायजोआ बेखौ दाबि खालामगोन निस्सय बिदि परिस्थिति फैगोन आं आसा खालामो बिपिएफनिफ्राय सिबा हाग्रामा महिलारि बिथाङा जाफिनगोन बे साननैसोनि गेजेराव जोंनि नेतृत्व हिसाबै दा हाग्रामाखौनो बयबो लुबैयो आरो हाग्रामानि जितु शक्तिशाली नेतृत्व शक्तिनि उनाव जितु डेभेलपमेन्ट बे ओनसोलनि जे दलाव गोरों गोरानिफ्राय लानानै बिभिन्न जाति गस्थिनिफ्राय लानानै हयथ' बिपिएफ हानजायावनो बांसिन दं होननानै जोङो दाबि खालामनो हायो खारन बे खोथायाथ' प्रमान जाखादों जे बिथांमोना इलेक्सनावनो बे खोथाखौ हयथ' बिटिसि रायजोआ मिन्थिदों बिथांमोनजों रायजोनि बेसे समर्थन दङ बेखौ नुखादों एलायन्सनि सर्तआ मा बिजेपिजों नोंथांमोना सिं एलायन्स खालामनानै दङ सर्त हिसाबै जोंहा प्रथम बिदि थाया खिन्थु जोंनि सार्तआ मा जागोन बिटिसिनि सार्त बिटिसिनि जोंनि हा हु रैखाथिनिफ्राय लानानै जों मोनखानाय जिखिनि राजनैतिक क्षमता जि दानि 16टा डिपार्टमेन्टनि खोथा बुंदों हा हुनि अधिकारनि खोथा बुंदों बेखौ जों मालाबाबो माने सोलाय सोल' जानायखौ लुबैया हयथ' बिनिख्रुइ अधिक सिमा बारायो जों बेखौ वेलकाम खालामो खिन्थु जोंनिफ्राय गामि दानख'गोन जों बेखौ मालाबाबो गनायनो हाया दोलोआ अर्थात बर' रायजो राजाया मालाबाबो गनायनो हाया प्रमद बर' बिथांखौ बे साननैसो सिटनिफ्राय जोख्लायमारसिगोन नामा नोंथांमोना प्रमद बर'खौ जों जोख्लायनो थाङा दानि रायजो सोरखार बा बिटिसि बा असमनि जनसाधारना हयथ' बेखौ सानसे दा हयथ' बेफोर खोथाखौ नायगासिनो दं बिथाङा मा मावदों दांदों आरो रायजोनि आसा भरसाखौ बेसे फुलफिल खालामनो हादों हयथ' बेखौ बयबो नुबाय जे खुगानि बे माने डायलगनि बाहेरै जेबोथ' मोनाखै रायजोआ बहुत माने डेभेलपमेन्ट खालामनायनि खोथा धरि ल भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा भेन्सार कलेजफोरनि दा प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा आरो बहुत माने सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि खोथा महिलाफोरनो 75,000 करि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनायनि खोथा मोनसेबोथ' कार्यकरि जायाखै 1 बोसोर जाबाय 1 बोसोर सरकाराव बिनि खुनु मोनगोननि होनो हागोननि खुनु गेरेन्टि गैया खारन जोङो बिटिसि सालायबोदों एमएलएबो जाखांबाय बिटिसिनि बाजेट दा बेसे दङ बे फैसाया मानिफ्राय होगोन बेखौ होनोबा बेसे फैसा नांगोन बेफोरनि हयथ' बिथांमोना जेबो गियान गैया बिथांमोना हयथ' भटनि आसायाव बहुत खोथा बुंदों बिटिसि पलिटिक्सनि थाखाय दिनैनि जानाय मुसलपुरनि जा मिटिं बे मोनसे टार्निं पइन्ट जानो हायो नामा
नाय जे दा दिनैनि दिनाव बिपिएफआ बिराद सक्तिशाली आरो ओरैनो बिपिएफआ गावनो गाव हारसिंनो सक्तिशालिखा जदिहे राज्य सरकार अर्थात बिजेपि दोलोआ बिथांमोनखौ रांखान्थिजों बा प्रशासनिक भाबै जुदि मदद होआ अब्ला माने बे इउपिपिएल दोलोआ बिपिएफजों जुजिनो हानाय खुनु पद्धति माने गोहो गैया जों रायखौबो राया राजनैतिक भाबै हयथ' जों मोनसे आदर्शनिफ्राय फैनाय बिपिएफ बिथांमोना इउपिपिएल अबे बर' रायजोनि बर' जनसाधारननि बिटिसि ओनसोलनि मा मावनो नागिरदों बिथांमोननि खोथा किन्तु बिपिएफआ जे जोंनि जातिनि निरापत्ता जोंनि हा आरो हुनि रैखाथिनि खोथा जों बेवहाय सिरियास जोङो आरो बेवहाय जों माब्लाबाबो एथ' दिन सरकार सालायबोबाय माब्लाबाबो कमप्रमाइज खालामबोआखै जितु सांबिधानिक जोंनि जितु 6 शेड्युलनि जितु सुक्ति बे सुक्ति मथे जोंहा जिखिनि आइन कानुन दङ बे मथे जोङो गभर्नमेन्टखौ मोजाङै सालायबोदों आरो लासै बिटिसि ओनसोलाव रांखान्थि जोंनि सामाजिक बेबस्था आरो बिनि अर्थनैतिकफोरा दावगाबोदों आरो जों गोबां मानसिफोरनो साख्रि होनो हादों जोंहा बहुत कन्ट्रेक्टरफोर सृष्टि जादों माखासे बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बेफार बानिज्यआव दावगानो हादों अपोजिसननि खोथाया बिदि नङा बिपिएफआ रावजोंबो बिलिन जानायनि खोथा गैया बिपिएफैनो थागोन हयथ' बिदि परिस्थिति जायोब्लाबो बिपिएफआ हयथ' गावनि बेनाराव थानानैसो सोरखौबा समर्थन खालामगोन सोरजोंबा हयथ' एलायन्स जानांगौबा जागोन बिपिएफआ गावनि स्टेन्डआव अथुट थागोन